Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा finally Assam Forest result big update लाना फैबाय जायफ्रा क्वालिफाइड जासिगोन फिजिकलाव अब्ला नोंथांमोना नेक्स्ट नि थाखाय थांसिगोन बेनो जाबाय एग्जाम आरो स्किल टेस्ट नि थाखाय काट अफ बेसेबां लांगोन 30 माइनास आरो प्लस एसटी OBC you are 30 प्लस थांनायनि चान्सेसा बारा 1:10 नोंथांमोनखौ लिंहरगोन बेनो जाबाय नेक्स्ट टेस्ट नि थाखाय दा लोगोफोर बे एडमिटआ बेसेबां सैथो आरो बेसेबां रिजाल्टआ काट अफ फैखो जों बेखौबो नायगोन गोबाव खालामा बिनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो जब रिलेटेड आपडेट मोननो दा फाइनाली जों फैबाय SLPRB नि अफिशियेल साइटआव एडमिटनि आपडेटआवहाय जों एडमिटआव क्लिक खालामबा बेबायदि मोनगोन बेनो जाबाय स्किल टेस्टनि थाखाय नोंथांमोनखौहाय एडमिट होनाय जासिगोन बेनो जाबाय 36 आरो 142 आन्डार आसाम पुलिसनि आन्डाराव ड्राइभार दंमोन दाखालिसो फिजिकेल जादोंमोन आरो बिनि काट अफ नोंथांमोना दिनै मोनसिगोन आरो बेनो जाबाय मे रिलिजखौ मोनसिगोन नेक्स्ट टेस्टनि थाखाय बेनो जाबाय ड्राइभिं टेस्ट नोंथांमोनखौ लागोन आरो बे ड्राइभिं टेस्टआव 10 मार्क्सनि जागोन गैयाब्लाबो आउट अफ 10 आव नोंथांमोना 7 खौ लाथारनांगोन नेक्स्टनि थाखाय एग्जामनि थाखाय दा स्किल टेस्ट जाखांबासो नोंथांमोना एग्जाम जागोन 50 मार्क्सनि एग्जाम 100 कुइसन मोनगोन नोंथांमोना बेयाव नेगेटिभ मार्किं गैया अके गोसोबादि एटेम्प्ट खालामनो हागोन रं जाबाबो माइनास पइन्ट थांनाय नङा देन बिनिफ्राय नोंथांमोना बे एडमिट कार्ड पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय मोनसिगोन नैबावहाय थाबैनो दायो लिंकआ आपडेट जागासिनो दङ दासिमबो बेयाव आपडेट जायाखै दा नोंथांमोना लिंकआ फैनाय लोगो लोगो अपसन फैगोन नोंथांमोननि काट अफ दा काट अफ एसटी होनोबा बेसेबां थांगोन एसटी एबा एससी होनोबा 29 आरो 30 नि गेजेराव थानायनि चान्सआ दङ ड्राइभार पोस्टआव एन्ड बेनिफ्राय ओबीसी होनोब्ला 32 एबा 33 थांनायनि चान्सआ दङ आरो यूआर होनोबा 34 आरो 35 बे गेजेराव थानायनि चान्सआ दङ बे जाबाय ड्राइभार नोंथांमोननि पोस्टनि थाखाय आरो बेयाव स्किल टेस्टआव नोंथांमोनखौ लेंहरगोन स्किल टेस्टआव 1:10 केन्डिडेट्स नोंथांमोनखौ लेंहरगोन बेनो जाबाय ड्राइभिं टेस्टआव 10 मार्क्सनि नोंथांमोनखौहाय टेस्ट लानाय जागोन आरो बेयाव पास जायोबा नोंथांमोनखौहाय एग्जामनि थाखाय लेंहरगोन एग्जामनि थाखाय आरो बे एग्जामा थाबैनो जागोन नोंथांमोना एग्जामा एप्रिलाव जानायनि चान्स दङ बेनिफ्राय नोंथांमोना मेयाव साख्रि मोननायनि चान्सआ दङ बेनो जाबाय आसाम पुलिस DHS बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोननि गोबां जब आसाम फरेस्ट कमान्ड' गोबां नोंथांमोना साख्रि मोनगोन मे दानावनो स' बेनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटारा मे दानाव मोनगोन आरो नोंथांमोना जयनिंआ हमना ला एग्जाम्पल जुन जुलाइआव नोंथांमोना चान्सेसा मेक्सिमाम दङ स' बिनारि लोगोफोर नोंथांमोना एग्जाम जाग्रोआ बे ड्राइभिं टेस्टआ स्किल टेस्ट लाग्रोगोन ड्राइभिं एन्ड बेनिफ्रायसो जागोन दा लोगोफोर बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा बेखायनो नोंथांमोननिया ड्राइभिं टेस्टआ जागायसिगोन 20 मार्चनिफ्राय दे 20 मार्चनिफ्राय आरो नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन 16 मार्चनिफ्राय हागोन आरो ड्राइभिं टेस्टआ नोंथांमोना जागोन 20 मार्चनिफ्राय एड्रेसआ जाबाय आसाम कामुन्डी बेटेलियनाव जागोन मान्दाकान्दायावनो स' बेयाव थांनानै नैबे मोनसे स्कुल दं बेयाव थांनानै स्किल टेस्टखौ ड्राइभिं टेस्टखौ हैनांगोन आरो बेयाव पास जायोबा नोंथांमोनखौ एग्जामनि थाखाय लेंहरगोन स' बेनिफ्राय कनस्टेबल AFF बेनिफ्राय ग्रेड 1 नोंथांमोना थाबैनो काट अफ मोनसिगोन जानो हागौ बे सप्तायाव मोननायनि चान्सआ दङ मानोना ड्राइभारखौ होबाय जेला स' नोंथांमोना थाबैनो मोननायनि चान्सआ दङ 30 प्लास थांनायनि चान्सआ दङ दा नोंथांमोननि एग्जामा इंलिश एसामिस बड' आरो लोगोसे नोंथांमोननि बेंगलि स' बे मोनब्रैजों जागोन आरो 100 कुइसन फैगोन 50 मार्क्सनि जागोन कनस्टेबलाव नाथाय ग्रेड 1आव 100 मार्क्सनि 100 कुइसन फैनाय जागोन थ' बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो एन्ड बेनिफ्राय नाम्बार 5आ जाबाय भाइभा टेस्ट थागोन आरो बे लास्ट प्रसेस जाबाय भाइभा टेस्ट जेरावनोखि फाइनालिसिम थांनो दा बेनिमोन आरो लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामदो आरो हानायसेबां साबस्क्राइब खालामदो जायफ्रा गोदोनि फैदोंमोन